बयनिसिमबो खुलुमनायजों लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव दङ, मैया थांनाय 5 मार्च शुक्रबार खालि गोदान दिल्लीयाव बिजेपि दोलोआ आसाम बिधानसभा बिसायख'थिनि बिजाथि फारिलाइखौ फोसावदों। मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदों। मोननै खोलोबनि गासै मोन 70 बियाबनि बिजाथिफोरनि मुं फारिलाइ। आसाम बिधानसभायाव बिजेपि दोलोआ मोन 70 बियाबाव गावनि बिजाथि होनायनि अनगायै जथाय दोलो एजिपिनो होदों मोन 26 बियाबाव आरो इउपिपिएलनो होनाय जादों मोन 8 बियाबाव। इउपिपिएल दोलोनि बिजाथि मुं फारिलाइखौ फोसावगोन गुवाहाटीआव। थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव एजिपि दोलोआ मोन 27 बियाबाव गेलेनायनि सोलाय बे खेबनि बिसायख'थियाव 26 मासियावल' गेलेगोन। मख'जाथावदि बिटिसि बिसायख'थिनि समाव बिपिएफ नागारनानै बिजेपि दोलोआव हाबनाय आरो फेब्रुवारि दानाव रायजो सभानि एमपि महरै बिसायख'थियाव देरहानायनि उनावबो मैया थांनाय 5 मार्च शुक्रबार खालि फिन 64 नं पानेरि बियाबाव बिस्वजित दैमारिया बिसायख'थि गेलेगोन होननानै बिजेपि दोलोआ फोसावदों। गुबुन फारसे मैया थांनाय 5 मार्च शुक्रबार खालिनो उदालगुरि जिल्लानि 64 नं पानेरि बियाबाव इउपिपिएलनि दखलाव थानायब्लाबो बिजेपिनो हगारना होनायनि खौरां मोननानै इउपिपिएलनि मददगिरि मावथि सोद्रोमाफोरा खुद्रिसारनाय हाबाफारि लादों। बिथांमोना पानेरि बियाबखौ बिजेपिनो हगारना होयोब्ला बेरगावनि समाज सिबियारि बेरगाव जिल्ला इउपिपिएलनि आखान्थि आफादगिरि मनमोहन बर'खौ उदां बिजाथि महरै फसंनो थिरांथा लानायनिबो खौरां फोसावो। मख'नो गोनांदि बे खुद्रिसारनाय हाबाफारियाव मददगिरिफोरा मटर टायार सावना बायदि बायदि स्लगानजों बेरगाव ओनसोलनि थासारिखौ गोमखांहोदों। दानिया फैदो गुबुन नैथि खौराङाव। मुम्बाइनि मुंदांखा गोहोगोरा फालांगियारि मुकेश आम्बानीनि इन्टिलिया बांला न'नि लांगोनायाव थांनाय साननैसो सिगाङाव गंसे स्कर्पिय' कारनि सिङाव बेफ्रुग्राजों लोगोसे आम्बानीनि नखरखौ फोजोबस्रांनाय हुमखिनि गांसे लाइजामनि गेजेरजों स्कर्पिय' कारखौ लाखिना गालांदोंमोन। मिथिनाय बायदिब्ला बे स्कर्पिय' कारनि बिगोमा मनसुख हेरेन मुंनि सुबुंनि जिउ गैयै सोलेरनि सह'खौ मैया थांनाय 5 मार्च शुक्रबार खालि बोखांनो हादों। मख'नो गोनांदि स्कर्पिय' कारनि बिगोमा मनसुख हेरेनआ खालुवा क्रिकआव बारजुमनानै गावखौ फोजोबना लादों होनना मुम्बाइ कमिशनार पुलिस परमबीर सिंहआ मिन्थिहोदों। गुबुन फारसेथिं स्कर्पिय'नि बिगोमा मनसुख हेरेनआ मानि जाउनाव गावखौ फोजोबना लानाय जादों बिनि जेबो जाहोनखौ दासिमबो खौरांनिफ्राय मिन्थिथ'नाय जायाखै। थामथियाव, मैया थांनाय 5 मार्च शुक्रबार खालि मोनसे गिख्रंथाव जाब्रबथायाव जिउ खोमादों सासे सुबुङा आरो गुबुन सानैया गाज्रि हालोदाव दं। बे गिख्रंथाव जाब्रबथायनि जाथाया जादों सोनाब कार्बि आलंआव। निफ्राय मिन्थिनो मोननाय बायदिब्ला डाम्पार आरो बाइकनि मोगा-मोगि सौग्रावलायनायाव जायो बे जाब्रबथाया। जाब्रबथायनि जाउनाव जायगायावनो रामसन थेरांआ जिउ खोमानो गोनां जायो। लोगोसे गाज्रियै जोखोम जादों सानै सुबुङा। जोखोम जानाय गासैखौबो थाबैनो साखाथिनि फाहामसालियाव लांनाय जादों होनना मिथिनो मोनदों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।